गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो दिनै मेजेस्टिकनि नैबे बास स्टप खाथियाव दंफैयो। मैयासो गोबां मोनसे गिदिर जाथाय जानानै थांनायखौ नोंथांमोनहा खोनाखाबाय जानांगौ। जोंनि बर' माखासे दुखुथिया बिथांमोनहा खामानि मावनो होननानै बेंगलराव फैनायावहाय माने थगायजानानै तामिलनाडुनि कृष्णगिरि होननाय जायगायाव लांखारजानानै गोबां माने दुथांफोरजों साजा हैजादों, बुजादों गोबांनो। बिथांमोनहा गोबां खस्थ' मोनबाय आरो न'खरनिफ्रायबो गोबां बिसोरो रां दाबि खालामनायावहाय बिथांमोनहा न'खरनिफ्राय सोहरनानै दिनैहाय बिथांमोनखौ बबेहाय हगारहरा नोंसोरखौ? बे हाग्राबारि एसे हाजो जायगायावहाय गारना गालांदों। बिसोरखौ माने लामा ससेयाव गारनानै गालांदों। बिनिफ्राय मैया बिथांमोनहा हरजों हर नैबे मेजेस्टिकसिम सफैनायावहाय माने बासजों दा बिथांमोनहा मोनाजों मोना नैबे मेजेस्टिकसिम सफैदों। बिनिफ्राय मेजेस्टिकनि नैबे खाथियावनो मेजेस्टिक बास स्टपनि खाथियावनो गंसे हटेलावहाय थाफैदों। दा बेवहाय मिजिं होनोमोन नामा? बे मिजिं होननाय फंबाया माने बिथांमोनखौ नैबे लड्सआवहाय हरसेनि थाखाय दोनफैदों। बिनिफ्राय जों मैयानिफ्रायनो माने बे जाथायावनो जोङो नांथाबनानै दंखायोमोन। जोङो हुसुरावबो रायज्लायहरदोंमोन। बेनिफ्राय पुलिसफोरजोंबो होजों आसामावहाय न'खरनिजों पुलिस ट्रेकिं खालामहोनानै लकेसन जों मैया खालामजोबखादोंमोन। ओमफ्राय दा बिथांमोनहा हरावनो सौफैबाय जखन। बेनिफ्राय जों दा नैबे मेजेस्टिकनि खाथियाव थानाय हटेलावहाय जोङो लड्सआवहाय जों लोगो मोनफैबाय। बिथांमोनहा आर्जन बिसिनो फंबायमोनहा। दा जोङो BBWA निफ्राय फैदों। जोंना आफादगिरिबो फैदोंमोन। बिथाङा एसे गोनां खामानिनि थाखाय थांफिनबाय आरो नैबे फंबायमोन फैदों आरो जाय बिथाङा केमेरा खालामदों बेबो गावसिनिनो चिरांनिनोखा। बेहाय चिरांनि दङ, बेनिफ्राय क'क्राझारनि, नङा होमबा? दा जोङो बिनिफ्राय लानानै थांसिगोन जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय, जोंनि अफिसाव जोङो बाहाय माखासे खोथाखौ सावरायहैनोसै। बिनिफ्राय बिथांमोनखौ ट्रिटमेन्ट आरो न'आव लांनायनि थाखाय जोङो लाहार फाहार खालामनाय जासिगोन रायजोफोर। दिनै बेखिनियानो। जों फिन बिथांमोननि गासै डिटेलखौ नोंथांमोननो फारियै खोन्थाहरगोन। नाथाय दा बेखिनिखौ जों खोन्थानानै दोनथ'बाय। गोजोन्थों रायजोफोर। थेंक इउ।